আশা কর্মীৰ দৰমহা বাঢ়িব, অঙ্গনবাদী কর্মীর বাড়িব, সহায়িকার বাড়িব। बरायबाय रायजोफोर मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना आपडेट्सखौ लालांनो हागोन। बिदिब्ला जागायलांदिनि आरो भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय। थ' रायजोफोर जोङो आपडेट्सफोर मोननो हागोन। आङो होलांगासिनो दं बे आपडेट्सखौहाय। बिनि सिगां जोङो मोननैसो निउस नुनो मोनदों। तो जोंहा गोबां रोखोमनि बेबायदिनो एग्जामफोर फैयो जोंनियाव। एग्जामल' नङा आनखि इन्टारभिउ बायदिसिना गोबांथार ना। तो बेबायदियाव उथ्रिसारनो हायाबा गोबांफ्रा सुइसाइड खालामोबा थैयो, बायदिसिना मुलिफोर जालाबायनानै थैयोना। नाथाय थैनायानो जोबथा सलुसन बेबायदि नङा आरोना। स' मानसिनि जिबना जोबोद मुल्य गोनां आरो बेसेन गोसा। तो जोङो फरायनानैल' बेबायदि जोङो मोनजायो बेबो नंजोबा आरोना। तो गोबां खामानि मावनानै जोङो जानो हायो। तो फेल जाबानो जोङो बेबायदि सुइसाइड खालामनांगौ बा थैनांगौ बेबायदि नङा आरोना। गोबां खामानि दं संसाराव थांनानै थानाय समावहाय। तो थांनानै थासान्दियावल' मानसिनि जिबनाव बिनि उनावहाय जेबो गैया। तो बेखायनो जोङो बांद्राय निराशा जानो नाङा। तो गोबां स्टुडेन्टनि गेजेराव सोरबा खायफायाथ' मोजाङै पास खालामखागोन ना, इमान हाजार हाजार लाख लाखनि गेजेराव, आरो खायफाया उथ्रिसारनो हानाय नङा। तो जोङो HS नि रिजाल्टल' नङा, गोबां मेट्रिकनि रिजाल्ट बायदिसिना बेबायदि इन्टारभिउ बायदिसिनाफ्राव फेल जायोबा जोङो डाइरेक्ट बेबायदि माने थैनायानो आंनि जोबथा सलुसन बेबायदि साननानै जोङो माने डाइरेक्ट गावखौनो फोजोबनो नाङा आरोना। तो गोबां जोङो खामानि मावनानै जोङो जानो हायो बा जोङो बुहुमाव थांनानै थानो हायो। तो जियानो हक बिदिब्ला जानानै थांनाय जालांबाय जानाया ना। जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थाङो। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाबाय जोंहा बेबायदिनो मामाया एसे फोसावदों बेबायदिनो आशा कर्मी अंगनबादिनि ना। तो एसे माने सेलारिफोराहाय बेबायदि बारायगोन जाहैदों। तो आङो क्लिप्सखौ होनानै होगोन। बोथोरा जोबोद गरम, लोगोफोरा एसे गोलोमफ्रुजोब्बाय। आङो बांद्राय बेबायदि गोलाव खालामबाय थानो सानाखै आरोना। तो आङो आपडेट्सखौ एसे क्लिप्सखौ होनानै होनो सानदों आरोना। तो बिदिब्ला नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बेसेखिनियानोमोन आरो गोबांथार आपडेट्स दंबावो। नेक्स्ट टाइम ट्राई खालामगोन। तो भिडिअआ बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों, बाय। ৰান্ধনিৰ বাঢ়িব, টিউটৰৰ বাঢ়িব, আৰু আমাৰ প্ৰাদেশিকৰণৰ সমস্যাও বহু পৰিমাণে লাঘৱ হ'ব। নতুনকৈ আৰু প্ৰাদেশিকৰণ হ'ব। এইটো নতুন খবৰ নলবাৰীতে দিলোঁ। আশা কৰ্মীৰ দৰমহা বাঢ়িব, অংগনবাদী কৰ্মীৰ বাঢ়িব, সহায়িকাৰ বাঢ়িব, ৰান্ধনিৰ বাঢ়িব, টিউটৰৰ বাঢ়িব, আৰু আমাৰ প্ৰাদেশিকৰণৰ সমস্যাও বহু পৰিমাণে লাঘৱ হ'ব।